हाय लोगोफोर दायो नै दसे टाउनाव बेरायफैदों शपिं मलाव दंफैयो लानो लुबैयो फैसायानो गैया बेसेबां बेयो नायनो 600 बायनो हायाहाय दुखियासो लेथेर फिथेर जाजोब्बाय नै मानो बिदि जाजोबखो थौ नों पलिसखौ लानोमोन आं जि दामखा लोगोफोर बायनोनो हाया खरस गिदिंजोब्बाय नागिरै लेथ्रासो गानना फैखादों मानसियानो गैथारानो एखे गोजासो खालामो बबेखौ लानोसै जाबाय आं माखौ मोजां मोनो माथो बे खंख्लाख्ला मुलि गोरान गानो सिङाव माबा कालार फुनखो माबा थाया बेलेग कालार साव फुननायसो जाबाय बेखौ लानोसै गरमानो दुंखावजोब्बाय ओंखारबोनानै मासि फुला लामदों Kok di kok sampai kan? ड्रेसखौनो मोनसेबो मोजां नुवासै आं नै हौवाफोरनियावसो हाबफैबाय हौवाफोरनि गस्लाखौसो बायना लांनांसिगोन हिनजावफोरना मोनसेबो मोजां गैया दंबाबो आंनि फसन्दानो गैया नैबेलाय नायलाय बिथिंखौ रावबो गैया लोगोफोर आं हारसिंसो फैदों मानसियानो गैया मानसि खालि रावबो फैया नामा मोननै मोनथाम नालाय अबाव हाबनाय जालां
मालाय सोलायजोब्बाय बैलाय बिथिं नायलाय रावबो गैखाया बिथिं आयु मासि गाज्रि बोरै जाखो आंनि मबाइला लेथ्रा नुखाबाय भिडिअ बानायनो बायो आं लेथ्रा नुबा बे गुफुरालाय रोजा रोजासो जि बासियो ड्रेसखौनो बाथारबायसो आं थाबबो लाया गाहायाव थांसै दा गाहायाव थांजायो बेजों सिलायनाङो लोगोफोरजोंसो फार्स्ट टाइम मा होनोमोनलाय बिखौ मा होनोमोनलाय लिफ्टआव दिनै फार्स्ट गाखोबाय दिनैसो जायाखै अखाबादि सफैमारबाय नामा ना बेनि बे सफैमारबाय माथो गिलायलायबायमोन आङो एसे मोजां जागौमोन आङो बे मानजोब्बाय नों आथिङा लोगो लोगोनो दाबो जानोबा नायलाय बेबा माबायदि थेबनोबा बख' जाया मा जाया आयु नाय अबस्था गैला माबायदि थायोथाय आयु नै मोजां फिसा जाना लागोन बे खाना हरावनोसै बे बिसिबांथाय गथ' लांगासिनो माबायदि मालाय देरलाबाय है फैसा जा ल'खालि जानायाबो लुबैलायगोन बिसिबांथाय 50 थाखाखाय आंना बेफोरगोन मा आं मोजां नङा बेबा सिङावबा माबायदि बिलाइखौ सोलाय नुजाया बेखौ लांसै आरो माथो खहैसो थायो बियो होनलाय बेखौ मोनो बेलेगबा आंखौ मोनो रावनाव गैयाबा मालाय गेलेगोन सिदा गानबाय थागोन नालाय माखौ जेबो माबायदि खानजौआ बेसेबां जागोन नै लक्ष्मि बादि मोनखायो लगा नामाथाय है मोसौलाय आइथिं गाबथारजोब्बाय आंजों मोजांखौ खानजौआ बेसेबां खानजौआ जि गोबाव जाबाय आंना मोनथाम दंखायो नै बेसेबांथाय गासिबो 50 थाखा मोजां खालामोना बेखौ गुसु जायाबो मा जायाबो आइथिं है आं हाथ'लासो आयु मुला आइथिंआबो Madu nggak lagi. Bayar bukan jangan dijual pelan-pelan tuh. Hai, pulang sih. Berang dah. Hah? Saya? Hah? Aku pulang sih. Siap nanti kan sih. Mau size mulu lagi mau size. Goजोआव थायो size-आ. M. Yes. ए साबसाबे जागोन. गोजौआवसो बिसिना गोजौ.
milih gue dasar. Yes, milih siap. Hah? Belum bisa kendang. Belum bisa kendang. Hah? Gitir kan bagi dilade, siar lebih bisa berjalan. Mau yang sudah kamu? Hah? Dua kali apa? Enak dong. Hei, siapa main awal? Hah? Mana? Mana? गारियाव मा मा मोनजायोथाय जानो नायसै दिनै Lumun, biji badam sek lumun. और इससे क्या क्या होगा मतलब बादाम बादाम नहीं है पिस्ता हाँ सर पिस्ता कितना का है दीजिए एक तो beli di mana bisa orangnya ada apa nih ayo Mari mencapai ordernya. Light deh ini tahu ya. Rasbag, kazu, dark, keser pista, mawanzir. Orang yang bilang mama dong kan? Milk shake, badam shake, kazu shake, faluda, fruit salad, latte, es kopi. Badam set, faluda,